बेबायदि हाबाफारिखौ मावफुंनायाव हारसिं हायै नाथाय आंनि मानगोनां आफादनि आफादगिरिजों लोगोसे मावफुंजोबनो जय सत्यगिरिनि जय सत्यगिरिनि जय बाथौ धोरोमारि आफादनि जय बाथौ धोरोमारि आफादनि जय गोदान सिबिसा लोगो खेवनायनि जय मोनानि जानाय जुरिफिनबायबो आंनि सैथो सिबियारि फिसाफोर खौसे जानानै दिनै बोसोर बेसेबां फारि फारि मोनसेनि उनाव मावफुंनो जों गथायनानै दिनैनि गोथार जोबथा संक्रान्ति सान जय सत्यगिरि नोंनो दै अर बार गाहाय थागिरिजों नारा नाथा नांथाबनानै हाबाफारि मावबोनाय जोंनि बिलो बाथौ धोरोमारिफोर हाबाफारिखौ गोजौ थाखोआव लाबोनो हानाय आखान्थिगिरि बिथोनगिरि बिफागिरि बिमागिरि एबा बिलो बाथौ धोरोमारिनि आदा अनसाय सोरां बैसुमुथि बुरजा बुरजा मानसिखौहाय पेन्डेल सिङाव नुनानै बिराद गोजोननाय मोनदों आरो गिनायबो फैदों। बोसोरनै आराय बोसोर जाबाय आं बे धोरोमखौ अननानै आंखौ बयबो निमाहा हो। जय सोरजिगिरि आर'जसालियाव गाहाय मासि लानाय गाहाय बिफागिरि आरो गाहाय बिमागिरि लोगोसे आखान्थिगिरि गाहाय बिथोनगिरि आफादगिरि बाथौ फोथायथिनि आफादगिरि आरो मिरु बाथौ धोरोमारि आफादनि मावफुं आफादगिरि बिसोरजों लोगोसे मोनफ्रोमबो बिथ दालाय दालायसा आफादनि मोनफ्रोमबो सैथो सिबियारिनिसिम मिरु बाथौ धोरोमारि आफादनि जानानै आं
जोंनि बे सिबिसालियाव आर'जसालियाव बयखौबो बरायबाय। दिनैनि हाबाफारि बायदियै आर'जसालिखौ जों बेखेवनायजों लोगोसे सोरजिगिरिनिसिम आर'जखौ बावहरखांबाय। दानिया जोङो नैथि हाबाफारियाव आवगायनोसै। दा नैथि हाबाफारियाव जोङो लादों फान्जामुथि बेखेवनाय। बे फान्जामुथिखौ बेखेवनो थाखाय आं जौस्राङाव लेंहरनो जोंनि बिथोनगिरि सैथोबा नार्जारि, अनसायबा बसुमतारि आरो बिमागिरि जौस्रिमा बसुमतारिखौ खावलायहरदों। आवगायनो नागिरदों। दा बे जाहैबाय सानरेब बेखेवनाय। जोंनि मिरु बाथौ धोरोमारि आफादनिफ्राय डायरि दिहुनदों। बेखौ बेखेवनो आङो लिंहरनो नागिरदों जोंनि आफादनि बिथोनगिरि सानैखौबो, मुस्रि आसारबा बैसुमुतियारि आरो लोगोसे मुस्रि आथालबा मुसाहारि बिथोन बिमागिरि बोहैमा बिमागिरिखौ खावलायहरदों जाहाथे फैनानै जोंनि सानरेबखौ बेखेवफैयो। डिजिसार बसुमतारिसिम दान्दिसे आंखौ सानरेब एबा जोंनि फान्जामुथि बेखेवनायनि हाबाफारिनि सायाव फंनैसो बिबुंथि लाखिनो थिननायलाय आं लाखिनो सानबाय। गिबियावनो मिरु बाथौ धोरोमारि आफादजों खुंजानाय संक्रान्ति साननि बयनिसिमबो आंनि गोसो सिंनिफ्राय साबायखर बावहरबाय आरो दिनैनि बे संक्रान्ति आर'जखौ दैदेननाय गायफागिरि लोगोसे गुबुन गुबुन थाखोनि बिफागिरि बिमागिरि लोगोसे गुबुन गुबुन आफादगिरि नेहाथारि लोगोसे दाब दाब दालाइसानिफ्राय नुजाथि फैनो हानाय बयनिसिमबो साबायखर बावहरबाय। बा आखान्थि बिथोनगिरि बिथांमोना लाग्रोथोंसै, लोगोसे जाय जायनो नांगौ बा जाय जाय लागोन दिनै रेजिस्टाराव मिथिसार बसुमतारिनो नामजों फैसाजों होखाजोब। बिफागिरिनि आर'ज दैदेननायाव लेसुबारि बिफौ आफादखौ दाफुंनाय जायो। आफादगिरि महरै इसान बैसुमतारि आरो नेहाथारि महरै गंगाबा गयारिनो बिबान होनानै आबुं बिथौ सामलायनायनि बिबानखौ गथायो आरो बे सानखालिनो देंखोसालि गायसननाय हाबाफारि बिबानखौ आं दसे समनि थाखाय गांबाय। आं दै लोंहैनोसै। दा बे बिबाना बे हाबाफारिया जाहैबाय थाखो मान होनाय आरो जाय बांसिन आर'ज होफुंनायगिरि बेखौ सायख'नाय। 3 hours later. बेखौ आं 7 सान वार्कशप खालामनानै होगोन। Minutes later.
दासो मास दहायफोर होनबानो जायो गैला साखिला जोब्बायसो ओमफ्राय खोन्थाहरलाबो आरो आं लाबबाय नालाय आंहा गबजोब्बाय A few minutes later.